हाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दायो आङो आंनि जोगोनार बागानाव दंफैयो, जोगोनार बारियाव। आं नोंथांमोननो आंनि जोगोनारखौ देखायगोन दिनै। आं जोगोनार गायदोंमोन आरो न' 5 बिगा। माबोरै फिथाइ थायदों बेखौ देखायगोन आं नोंथांमोननो। जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोसे साबस्क्राइब खालामना होनो दाबाव। आंनि चेनेला गोदान। बिदिबा दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। फिथाइनि क्वालिटियाबो जोबोद मोजां जादों आंनिया, बारा गिदिरबो नङा फिसाबो नङा, मिडियामनि। बे हाइब्रिद आरोना, फिथाइया हाइब्रिद गोजा बेफोर गासैबो। फिथाइयानो फिथाइ थायनानै दङ नै, बेफोरो हाइब्रिद आरोना, सरकारनि मोननायमोन एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय। बिथिंबो दङ गोबां फिथाइ दङ बिथिं। बेफोर गासिबो हाइब्रिद गोजा, हाइब्रिदखायनो गिदिर गिदिर देरनाय नै, गासिबो हाइब्रिद गोजा। बेयावबो दङ, बेफोर गासिबो हाइब्रिद। हाइब्रिदा फिथाइया गिदिर गिदिर जायो आरोना, गिदिर जाबाय आरो देरबावगोन फिथाइया। जोगोनार बागाना नैबे सिङाव जोगोनार फिथाइ दङ। आं फाननो थाखाय जोबोद मोजां जायो आरोना, फिसा फिसा, बारा गिदिरबो नङा फिसाबो नङा। दामफोरखौ मिलायनो हायो आरो हाजारि गायबोला। बेफोराव दङ नै सिङाव गोबां दङ। फिथाइखौ आं देखायजोबनो हानाय नङा नोंथांमोननो, फिथाइयाथ' गोबां दङ। गोबां फिथाइ दङ बेयाव, हाजारि गोजा। माने हाजारिखौनो आं 5 बिगा गायदों आरोना। हाइब्रिद दहाय खोन्थानायखौ आङो बिगा दब्लायसेल' गायदों। नै बेफोराव दङ नै हाजारि गोजा, बेफोरो गासैबो गोबां दङ। बे सिङाव देखायजोबनो हाया, बिलाइ सिङाव फांथेनानै थायो, बिलाइजों खोबजानानै थायो आरो नै बारेंमानि गायगासिनो दङ। बिफां-लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों, जोंगाबाय दानि हाजारि बेरेया सुना गालांबाय, बेरे सुबानै हाजारि गोजा। गासिबो बे हाजारिया गासै आंनिया 5 बिगासो जागोन। 5 बिगा हाजारि गायदों आं। बेफोरो गासिबो फिथाइ गोजा, मोनसे जायगायावनो थाइथाम थाइब्रै दङ। नै बिथिंबो दङ आरो फांसे बिफाङाव कम्पालसरि 10थाखौ थायखागोन आरो हाजारिया। फांसे बिफाङाव 10था फिथाइया थायखागोन, नोंसोरो मोनखागोन। बेफोराव गोबां दङ, गोबां फिथाइ। नैबे सिङाव जोगोनार फिथाइ दङ। आं नोंथांमोननो जोगोनार फिथाइखौ देखायनो नागिरदों।
आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा आरो दङ गोबां नुवाखै नोंसोर बिलाइ खोबथेनायजों बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि नुदों कमेन्टआव फोरमायहर आरो आंनि लाव जोगोनार गायनायखौ माबोरै नोंसोरो मोजां मोनदों स' गोबां सेंग्राफोरानो ओरैनो बेकाराव थायो नालाय बेखायनो आं भिडिअखौ बानायनो होनना बानायदों गायनायनिफ्रायनो बानायनांगौमोन आं नाथाय आं गायनायनिफ्राय बानायासै दायो फिथाइयानो देरलायलांबाय अब्लाबो आं बानायनो गोसो जानानै भिडिअखौ बानायबाय थ' आं सिमोनबो गायदोंमोन सिमोनबो आंहा फार्स्ट गायनाय नालाय सिमोनबो लाब जादों देग्लायबो गायदों स' गोबां सेंग्राफोरा ओरैनो बेकार गिदिंला बायनानै थायो बेखायनो बेफोरखौ मावनांगौ आरो दुब्लिखौ खालि दोननाङा खालि दोनोबा ओरैनो थास्लायस्लाय थाइसे थाइनै लाब फैयो मावोब्लाथ' मानसिया मावोब्लाथ' गासिबो फायखायो मोनखागोन फिथाइखौ स' बेखायनो ओरैनो थानाङा आरो खामानिखौ आं बायदि मावनांगौ नोंथांमोनाबो आरो सोरबा मावदोंब्लाथ' गोबां मोजां बिसोरो मिथिखागोन माबायदि प्रफिट जायो स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै हो शेयार खालामनानै हो जाहाथे आरो गोदान भिडिअ आं बानायबाय थानो हायो नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि